खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मुसाहारि बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे मोजां खौरां रायजोआव फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां गिबि मन्थ्रिया बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया बे खौरांखौ गावनि फेसबुक पेज लाइभनि गेजेरजों फोसावदों नंगौ रायजोनि गासै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फरायसाफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरसिम फरायसाफोरा मोनगोन गोजोनथाव खौरां गोजौ फरायसालियाव डिस्टिंक्शन लाना उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था होनाय जागोन आरो थाखो 9आव गोबां जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो साइकेल होनाय जागोन बिनि अनगायैबो हायर सेकेन्डारि आनजादाव गोबां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों बे खामानिखौ 10 साननि गेजेरावनो आबुं खालामनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों नंगौ गिबि मन्थ्रिया बे खौरांखौ गावनि फेसबुक पेजआव लाइभनि गेजेरजों फोसावदों फिन फोरमायबावदों दि नंगौ रायजोनि गासै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फरायसाफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरसिम फरायसाफोरा मोनगोन गोजोनथाव खौरां गोजौ फरायसालियाव डिस्टिंक्शन लाना उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था होनाय जागोन आरो थाखो 9आव गोबां जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो साइकेल होनाय जागोन बिनि अनगायैबो हायर सेकेन्डारि आनजादाव गोबां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों बे खामानिखौ 10 साननि गेजेरावनो आबुं खालामनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों नंगौ गिबि मन्थ्रिया बे खौरांखौ गावनि फेसबुक पेजआव लाइभनि गेजेरजों फोसावदों